खन्थाइनि मुं आं थैनाय सानखालि नों फै रजे। आं थैनाय सानखालि नों फै रजे, आंनि गोथै सोलेरखौ नों नायनानै थांफै। मुगै बांसिनैबो नों बावफै दाहानि बारसे गोजा बिबार। नों बुंनाय नैबे आंनि अन्थाइनि बिखाखौ नों सावनानै थांफै रजे, खामफ्लेनानै हांगार जालांथों। आंखौ नेवसिनायानो नोंनि खुसिब्ला दे नेवसिलांदो, आंखौ मुगैनायानो नोंनि गोजोनब्ला दे नोंनो गोजोनदो। आंनि गोरबोआव नों नागिरनानै मोनै अननायखौ गुबुन रजेनिफ्राय मोनथोंसै। आंनि मोनफ्रोमबो आगाना नोंनि थाखाय सुजायोब्ला आं हान्थिलिया नोंनि लामाजों। आंनि फंफ्रोमबो रावा नोंनि थाखाय बिस गोनां जायोब्ला आं जेबो बुंलिया, नोंल' गोजोनै थानो नाजादो। आंनि मोदै हुगार हुगार रुखु रुखु गाबनायनि बेसेनखौ नोंबोथ' बुजियासै रजे। गोरबोफोराव दा दाहानि रोहो रोहो अर खामग्लिदों, खोथेनो हायाखै थाइनै मेगनाव बोहैनाय मोदैनि बान्दो। रुगुं गैयै साननायनि लैथोआव आं दा गोजोमनानै दङ। सोर आय' होनफैबावनो नोंबोथ' गैलिया रजे। जाफुङाखिसै आंनि साननाया, मोनफुङाखिसै नोंखौ हास्थायनाया। हांमाल' जाना थानांबाय गोरबो गंसेयाव दा रुजुनांसैल' दिखांख'हायै गिलिर दाहानि थफ्ला। सोरांनि बनजार गैयै आंनि जिउआ माब्लाबा गुफुर सादोरजों खोबजायोबोला आंनि गोथै सोलेरखौ नायनो नों बोदलाफै गुफुर सिनि सादोरखौ, आरो नों बिलिरनानै हर खनसे आंनि बिखायाव। अब्लानो खामफ्लंनाय बिखाया थाजिम मोनगोन रजे। आं गैयाब्लाथ' नोंहा इनायनो खुसिखा। दे आं जेनबाय नोंनो देरहादो। नोंनि गोजोन जिउ हास्थायना आं थांनोसै नोंनिफ्राय आनज्रायना। जेराव थायो खुसियै थारो नों फैथार आंनि थैनाय सानाव। खन्थाइया एसेनोसै।